Hi guys, आं माने गपाल फुजा नायनो फैदों लोगोफोर स' आं बे भिडिअखौ माने हराव लादों आरोना माने फुजा जोबखांनाय समाव हरनि 1 AM आव स' नोंथांमोना नायलांबाय थादों भिडिअखौ इन्टारेस्टिं मोनोबा मानसिफोरा थांखांजोब्बायानोमोन आरोना लास्टमोन आरोना होमबानि टाइमाव ओरैनो दसे लादोंमोन आरोना इखो आरामनो स' फुजाया जोबस्रांबायानोमोन आरोना हरबो जाबायमोन ओमफ्राय जोङो लासालागै थादोंमोन आरो भिडिअ खालामनो ओमफ्राय मानसिफोर गैलामोन आरोना स्रां स्रिं जाजोब्बायमोन फुजाया बेनिखायनो स्रि स्रि जाबायमोन लाइटफोरखौ जा मोजां साजायखादों आरोना नायबाथाय जा समायना नांबाय लाइटफोरखौ बिथिं स्टेज आरोना सिंगारा सानफ्रोमबो It's fun. Mixing in the house. Guys, मानसिफोरा थांस्रांजोब्बायानो आरोना ओमफ्राय जों लासालागै थादोंमोन आरोना आं माने भिडिअ खालामनो होनना मानसिफोर खमायबाथाय भिडिअ खालामनो होनना थादोंमोन आरोना बेनिखायनो नोंथांमोननो खिथिनो थाखाय आं थाबाय आरोना दा 1 जाबाय आरोना 1 AM जाबाय आरोना सोरांबाय फुङाव जाबाय ओमफ्राय दा ओरै आरोना फुजानि जायगाया मानसि जाबाथाय आथिं होनो जायगा गैया आरोना दा खमायजोब्बाय मानसिफ्रा लोगोफोर नेबाय थादोंमोन आरोना ओमफ्राय दा मोनफैबाय नै लोगोफोरा आथिंखालि स' जों दा न'आव थांसै आरोना ओमफ्राय नै हाय गाइस ओमफ्राय दा थांसै आरोना ओमफ्राय थांबाय सरि दे ओमफ्राय थांबाय जादों बाट जों दा न'आव थांसै उन्दुना थांसै नैथिं नायदो भिउखौ नैथिं जा बरिया मोजां खालामदों आरोना नैखौ खोथियासो आरोना इयो ओमफ्राय नै एसामिसाव नाम लिरदो जा मोजां साजायखादों आरोना देग्लायनि बोसोराव 2020 आवथ' कर'नानि जादोंमोन ओमफ्राय बाट दा 2021 आव मोजां बनायदों आरोना जा मोजां बनायखादों नायनो हागोन नोंथांमोना गपालबो जानो आरोना इखौ नायनो हागोन जा मोजांखा जायगाफोरा बास सानबा ना मा जायो आरोना बे फुजाया सानबा जायो बहुत गिदिर जायो इयो मा खोथियासोलै इयो खोथियाथ' आरो खोथियासोब्रा नङा आं इखो मा नंबाय थादों जा समायनाखा हराव नायनो लोगोफोराबो फैगोन बोसोराव नायफैजागोन नैया Run. Mixing in the house. गाइस नै लोगोफोरा लेंनानै ज'जोबना दं ओमफ्राय दा जों न'थिं थांनो आगानसुरलांसै आरोना हरबो जाबाय फुङाव खैथायाव उथिगोन फात्ता गैला चेनेलखौ बाहाय गोजौआव दावगा होदो लोगोफोर अनलायनानै बेनो आरोना बुंनो गोनां बाथ्राया स' नेक्स्ट दिना खालिबो फैगोन खोन्थागोन आं स' जों दा थांसै आरोना ओमफ्राय नेक्स्ट दिना फैफिनगोन लोगोफोर जिंगा दासि
Nabar nangke? Hit nang deh. Hit nang na. Hit nang na. Nah iso. Tang mana. Guys, मानसिफोर थांजोबबाय स्रिं स्रायग' Hei, hor biji जागोन आरो गुन्द्रां. guys आंनि चेनेलखौ माबोरै साबसक्राइबार बारायहोदो ओमफ्राय अनदो लोगोफोर आंखौ बाहाय नायदो थांनानै हुदलागना द' राखौ मोन. लागायना होदो शेयारबो खालामदो लोगोफोर खालामबाय आरो ना स्टिकारखौ. थाब-थाबनो है साला इदि माबाय दा जोंनि सारखौ बाथ्रा गाइस फुजानि हाबनाय लामाया इदि गोलाव थाबायबोनांगौ आरो ना मेन रास्तानिफ्राय सिंजागालै बाहाय गोलावनो थाबायनांगौ आरो ना बिथिं बरिया नाङो थाबायनानै ओमफ्राय फुजाया नैथिंगालि जायो आरो ना आं दा थांदोसो दै आं दा माने फुजा जोबखांनाय खमायावसो लादो आरो ना सुटखौ स' आं दा ओरै खिन्थिलांसै मानसि गैयै खमायाव लामा दिन्थिनो थाखाय होनना लादों नोंथांमोना बिथिं गोलाव थाबायनांगौ आरो ना हाबबोनांगौ साइकेल स्टेन्ड बाइक स्टेन्ड कार स्टेन्ड ओमफ्राय सिगाङाव दङ ओमफ्राय जों दा थाबायना फैदों गोजा दोननानै स' नोंथांमोना आं गेटखौ खिथिगोन फार्स्ट गेटखौ मानसिफोरखौ खोन्थिनाया जाबाय आरो ना ओमफ्राय नेक्स्ट दिनखालि लानोसै आं मानसिफोरखौ बेसे मानसि जायो आरो ना फुजायाव बे फुजायाव स' दिनै आं ओरैनो मानसि जोब्बा लागोन होननानै लाबाय माने नोंथांमोननो फुजाखौ मारै जायो खिथिनो बाट खिथिजोबनो हाथ'वाखै आरो आं नेक्स्ट दिना खालि फुजानि फार्स्ट गेट इयो स' बे फुजाखौ गपाल फुजा होनो आरो ना नैबेनो फार्स्ट एन्ट्रि गेटआ नायनो हागोन हेलो गाइस आं दिनै फैफिनलायबाय आं मैया बुंदोंमोन ना मानसिफोरखौ लागोन होननानै पाब्लिकफोरखौ स' फुजायाव बेसे मानसि जायो नोंथांमोना नायनो हासिगोन स' भिडिअखौ नायलांबाय थादो आं नोंथांमोननो खिथिलांनो नाजानोसै आरो नुबायानो जानांगौ नोंसोरो फुजायाव जेसे मानसि जायो ओमफ्राय लारि इथिं दखान गोजा आरो ना चावमिन दखानानो जाय गार्लसफोरनि बांसिन नुनो मोनगोन आरो फुजा होनबाथ' आरो मा बुंनो गार्लसफोरनिखौनो बांसिन नुखायो नङा होनबा सरि दै जावाखै नायलांबाय थादो नोंथांमोन बहुत मानसि आरो ना फुजायाव नैथिं बारा गैबावासो स्टेजथिं गालैथ' मा बुंनो आरो बहुत आथिं होनोनो जायगा गैया जि मोसादोना मानसिफोरा मा बुंनो आरो फुजानि दिन इन्जय खालामखायो गासिबो It's fun. गाइस आं जिखिनि खिथिनो हादों बेखिनिखौ खिथिबाय आङो स' आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होदो एन्ड लाइक खालामदो शेयारबो खालामदो लोगोफोर आंनि चेनेलखौ थाबैनो जौगाहोलांदो अनलायदो लोगोफोर बाय नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन लोगोफोर टाटा